रावबो गैया आंहा बिमा बिफाबो उन्दैयावनो थैजानाय गथ' गथायबो गैया रावबो गैया हौवाबो गैया थाखा फैसा गैयिनि थाखायनो जि गोसो गले थांबाय आङो थांनायालाय थांबायमोन डाक्टरनाव फैसा थाखायानो गैया। उदालगुरि जिल्लानि बिटिसि 38 नं भैरबकुन्द बियाबनि माजरगाव 1 नं बान्दरगुरि गामिनि कान्थि मोसाहारिया थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दं। फिसाइ थैनायनि उनाव 2 खुदियाफोराबो रुंसारि जानानै कान्थि मोसाहारिया दा केन्सार बेरामजों गावनि जिउखौ जुजिनो गोनां जादों। थांनाय समाव तेजपुर आरो गुवाहाटीआव फाहामथाय लादोंमोनब्लाबो रांनि आंखालाव दा मोजां फाहामथाय लानो हायैयाव न'नि बिसनायाव गोग्लैसोमनानै सम बारहोनांगौ जादों। दुखुथिया कान्थि मोसाहारिनि बेरामखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय बिटिसि सोरखारखौ खावलायनायजों लोगोसे रायजो राजानिफ्राय अनसुंथाय हास्थायदों कान्थि मोसाहारिनि खाथि सोमोन्दोनि सुबुङा। दुखुथिया कान्थि मोसाहारिनो अनसुंथाय हरनो थाखाय 69015448445 मबाइल नम्बराव खौरां लाहरनायजों लोगोसे गाहायनि एकाउन्ट नम्बराव थोंजों अनसुंथायखौ हरनो हागोन। जाबाय बोसोरब्रैयानो रावबो गैया आंहा बिमा बिफाबो उन्दैयावनो थैजानाय गथ' गथायबो गैया रावबो गैया हौवाबो गैया थाखा फैसा गैयिनि थाखायनो जि गोसो गले थांबाय आङो थांनायालाय थांबायमोन डाक्टरनाव फैसा थाखायानो गैया गारि भारायावनो बहुत थांथारो दा जाहोनांगौ लोंहोनांगौ रावबो गैया आंखौ दैगांदों खाबुखौ दोननो गोजांदों गोरोमनो नों दा हारसिं दङ होमबा? हारसिं दङ आङो रावबो नोंहा बेबायदि फिसालाफोरबो गैयामोन? गैया फिसाजो थानायाव उन्दैयावनो थैनानै बिदि बेमार जादों आङो बाथाथ' हारसिंसो दङ? हारसिंसो दङ आङो रावबोथ' नायग्रा गैया नायग्रा गैया रावबो दासिमहालागै सरकारफ्रा माबा मोनसे नायफैदों नायफैयाखै अनसायबो होआखै जेबो होआखै। मा बेराम जादों? केन्सार एसे मादैनि बेमारनि थाखाय जोंबो हाया जोंबो दुखिया मानसि होसोनोबो लांदोंमोन तेजपुर गुवाहाटी फैसा गैयिनि थाखाय हास'हैयासै मोसौ मोसाबो गैया मादैनिबो फाननोबो अमा दाउबो गैया जेबो जोंहाबो गैया बिनि थाखाय हास'हैया सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनोबा माबानो नागिरदोंमोन जोङो। दायो नोंस्रा मादैया हारसिंसो दङ नङा होमबा? जोंहा मादैया दायो हारसिंसो रावबो गैया फिसाफोरबो गैया फंबायफोरबो गैया बिनिफ्राय आदैबो गैया। दा बेखौ सोर नायो? बे हारसिंनो थायो जों मालाबा मालाबा फैयो नायफैयो। दा नोंथाङा रायजोफोर गुरै मा खावलायो जाहाथे सोरबा थाइसे थाइनै अननानै सोना हरथों होननानै? रायजोफोराव सोरबा अननानै थाइसे थाइनै हरथों होनना जों बेखौनो हास्थायो बेमार नायनो थाइसे थाइनैनि थाखाय बेफोरनो नागिरो जोंबो। बिटिआर सरकारनिफ्राय मा खावलायनो सानो? मानो होनबा बेसेन गोसा भटखौ नांगौ समाव बिना लांफैयो बेनि बेलायावहाय नोंथाङा मा खावलायनो सानो? जोंलाय भट होयो बिनि थाखायबो मादैनि थाखाय एसे बेमार नायनो एसे एनै हरदेरबा बिसोरनि सरकारा एसे मोजां जागौमोन। मा जायगानिसै बे गामिया? माजरगाव भैरबकुन्द उदालगुरि जिल्ला। बिनानावा बोसोरबा जाबाय बेमार जानाया केन्सार बेमार जाबाय आरो दुखिया मानसि आरो हौवा गैया गथ' गथाय गैया हारसिं थायो बिराद जारला खामानिसो मावनो मासो मावनो जानोबो गैया हा हुबो गैया आरो आंबो बेलेग जायगानिफ्रायसो दङमोन आं दिखाजुलिनिसोमोन आं बेखौ बिनानावखौ नायफैदों आं नायाबा रावबो गैलामोन नायग्रा दा आङो बिराद गोबाव जाबाय आङो थाफैनाया नायनाया मास मोननै मोनथामसो जाबाय बिनानावखौ नायफैनाया आं बिदि जादों होननानै आं मिथियामोन आंबो थाखा फैसा गैया बिनानावखौ नायनो आंहाबो दुखिया मानसि थाखा फैसा दिहुननो हाया सोरनाव बिगोन सोरनाव मागोन आंनोबो फैसा डाक्टारनावबो लांदोंमोन गुवाहाटीयाव बयबो जायाखिसै हामाखिसै आरो थांफिनदोंमोन बहायबो आरो बयबो लांनायाव जायाखिसै हामाखिसै आरो फैफिननांबाय बहायनो आरो न'आव फैनानै थानायानोसै आरो जाबाय दा बेमाराव गोलैबाय हौवाबो थैबाय हौवा थैनानै दा गोदाव सोराव जाबाय गथ' गथाय गैया आरो फिसा फिसौबो गैया गाव हारसिंल' आङो बेखायनो
बिनानावा लोमजादों होननानै आङो नायफैदों। दायो नोंथाङा गावजों गाव अनलायनो थाखाय आङो रायजो राजानिफ्राय लुगैयो थाइसे थाइनै फैसा सोरबा अननानै होयोब्ला आङो बिनानावखौ नायनो थाखाय हांख्रायदों आरो हास्थायदों आरो रायजोनाव आङो माबादों